दाखालै थांनाय हराव हाग्रानि मैदेरा नैबे पलासगुरि गामिनि जोंनि न'ब्रै न'बासो जोंनि रायजोफोरनि न'खौ सिफायलांनायजों लोगोसेनो बेवहाय गोबां मुवा बेसादफोरबो नस्थ' खालामलांदों। सोरनिबा माइ जालांदों, सोरनिबा गय सिफायलांदों, सोरनिबा थालिर सिफायलांदों। आरो बे खौरांखौ मोननानै आं दिनै नैबे गामियाव फैनानै दुखुथिया न'खरफोराव फैनानै आं एसे खौरां लाफैदों। आरो आङो आंनिफ्राय बेक्तिगत भाबै आङो जा हायो एसे सहाय खालामनो आं नाजादों। आरो जिहेथु हाग्रानि जुनाद जों बिसोरजों जुजिनो हाया। दा अब्लाबो जोङो एसे गाव गावनो एसे साबधान थानांसिगोन, जे जाहाथे जों गाव गावनि जिउखौ रैखा खालामनो हायो। आरो जोंनि दा सरकारा गोबां बे हाग्रानि मैदेरखौ होबथानायनि राहा लामा लादों, अब्लाबो बे थोजासे बे जायाखै। फेनसिं होनाय दिनै हाबाफारि लादों, स्किम लादों। दै सेर सेरावबो गोबां फेनसिं होनाय जाबाय, अब्लाबो दिनैसिम बेयो गासिबो थोजासे जाफुंसारनो हायाखै। आरो जों बेखौ गोजौ लेभेलसिम बे रादाबखौ बा बे मेसेजखौ होनो थाखाय जों नाजागोन।